सिगाङाव बेफोरखौ फोरोंनो बहा थैनानै थायामोन नोंलाय होनना बुंदों। दा बैसो जानाय आइजो आङो बे समाव गावसोर हाबा जानाय समावबा बेसेबां बहा गेलेबायदोंमोन आंबा बहा मा अबस्थायाव दंमोन आंबा मोनथिला। बे मोनसे वार्निं। बेनिखाय जायफ्रा हाबा जाथ'वाखै न'खर बानायाखै बिथांमोना बे मोनाबिलि समाव इसोरखौ धन्यबाद होनांगोन आरो राइट टाइमाव जे इसोरा खोथा बुंनो नागिरदों जे नोंथाङा न'खर बानायनाय बिसयाव गोरोन्थि जाया, गोरोन्थि खालामा। बेनिखाय बे समा जायफ्रा हाबा जायाखै बिसोरनि थाखाय इसोरखौ धन्यबाद होनो गोनां मोनसे सम आरो इसोरनि बाथ्राजों गावखौ नायनो, इसोरनि बाथ्रानि गेजेरजों गावखौ एसे एग्जामाइन खालामनो, आनजाद नायनानै बे बिसयाव जे जों गोरोन्थि खालामा बेनि थाखाय साबधान जानो जोङो मोनसे इसोरनि राव जोंनि गेजेराव फैगोन होननानै आं फोथायदों। अब्ला जायफ्रा हाबा जाखाबाय बिसोरनि थाखाय मा? नोंसोरनि थाखायबो दङ। इसोरनि बाथ्राजों गावखौ नायनानै दाबो इसोरनि बाथ्राजों गावखौ गोरोबहोनो, इसोरनि बाथ्रा बायदि गावनि न'खर बानायनाय जिबनखौ फोसाबनो इसोरनि बाथ्राया जों बयखौबो लोगोसेयै खोथा बुंगोन होननानै आं फोथायदों। थांनाय बोसोराव मोनसे इयुथफोरनि सेमिनार लाबाय मोनसे गामियावहाय आरो बिसया बेनोमोन गड्स डिजाइन फर फेमिलि। सासे सेंग्राया दानथामसो माथो होआसै आंखौ, खारन बे क्लासनि उनाव बिसोरो गारलायनाय जाबाय। आंनि क्लासनि उनाव बिसोरो गारलायनाय जाबाय आरो बेनिखाय बेखौबो साबधान होखादों आरो बे आंनि दाय जानाय नङा। सोरबा सिख्लाया सोरबा सेंग्राखौ गारोब्ला क्लासनि उनाव बे सेमिनारनि उनाव सोरबा सेंग्राया सोरबा सिख्लाखौ नागारोब्ला बेनि जि दाय बे दायखौबो आं लानाय जानाय नङा, खारन बे इसोरनि बाथ्रानि गेजेरजों जागोन। खारन गोबां समाव बेबायदिबो जायो आरो जाबोदों। बेनिखायनो जोङो बे आंनि नङा आरो आंनिफ्राय बुंनो आंहा जेबो गैखाया, आंलाय मा रोंगौखाय, आं मा मोनथिगौखाय, बेनिखाय आंहा आंनिफ्राय बुंनो जेबो गैया। जे बुंगोन आङो इसोरनि बाथ्रानि गेजेरजों, इसोरनि बाथ्राखौ बिथा खालामनानै बे बाथ्रानि सायावनो जोङो बयबो मा गोसो होनानै जोङो बाथ्राफोरखौ, जोंनि आयदाखौ जोङो सावरायगोन। आं माखासे बोसोरफोरनि सिगां फैदोंमोन, बे बोसोराव बावबाय। बे समाव आदा हेनरिया पास्टर जानानै दंमोन। जों हेनरिजों आंजों जोङो केरेलायाव लोगो मोनलायदों जेब्ला जोङो फरायदोंमोन। बेयो जेराव फरायदों बे बाइबेल कलेजावनो आंबो फरायदोंमोन। बिथाङा अबसे सेलमाव फरायदोंमोन सिगां, बेयाव जोबनानै बिथाङा मास्टार डिग्रि खालामनो जेब्ला थांदों। बिथाङा बोसोरसे आंनि सेनियरमोन, आं बिथांनि बोसोरसे जुनियरमोन आरो बेबायदिनो जोङो बोसोरनै बोसोरथामसो मोनसे कलेजाव जों लोगोसे थानानै फरायबोदों जोङो लोगोसे। बै समाव आं मा बिबानाव दंमोन बेखौ बावबाय, सिगां नोंसिनियाव फैनाय समावहाय जानो हागौ आं बिसिबिनि माबा मोनसे बिबानफोर दंमोन खोमा। आं बिसिबि बर' ख्रिस्टियान बर्डनि जइन्ट इउथ फेल'शिपनि सेक्रेटारि हिसाबै दंमोन जानो हागौ। बेनि उनावहाय माखासे बेयाव जोबनाय लोगो लोगो बेनि उनाव आं नर्थ बेंक बाप्टिस्ट ख्रिस्टियान एस'सिएसन, बे जाबाय जोंनि जि हेडक्वार्टार बेयो साकुमाटायाव दङ, ओरै बिश्वनाथावहाय। आरो बे नर्थ बेंक बाप्टिस्ट ख्रिस्टियान एस'सिएसननि सिङाव 10टा सभाफोर दङ, माखासेया ओरै अरुणाचलनि आरो माखासेया जोंनि ओरै आसामनिफोर। दा बे सभानि आङो प्रेसिडेन्ट जानानै दङ। आं दायो सेकेन्ड बोसोराव दङ प्रेसिडेन्ट जानानै। बेनि बोसोरब्रै सिगाङाव आं भाइस प्रेसिडेन्ट हिसाबै दंमोन बे सभानि। दा बर्थमानाव आङो बे सभानि प्रेसिडेन्ट जानानै दङ, नर्थ बेंक बाप्टिस्ट ख्रिस्टियान एस'सिएसन। बे जाबाय आंनि मिनिस्ट्रिनि गुसुं सिनायथि। आंहा फेमिलि दङ आरो फेमिलिया क'क्राझाराव थायो। सासे फिसाजो दङ, 4-5 बोसोरसो जानाय गथ' फिसाजो दङ आरो मिसेसआ बे क'क्राझार जे माबा दङ बिएड कलेज दङ, बे बिएड कलेजनि लेक्सारार। बेनिखायनो बांसिन आंनि फेमिलिया बेयाव थानाय जायो। सम सम आं फैयो, खिन्थु आंनि गोबां खामानिफोरनि थाखाय आं बांसिनै उदालगुरियाव थानाय जायो। बे जाबाय आंनि मिनिस्ट्रि आरो आंनि फेमिलिनि सुंद' सिनायथि। दा जोङो जोंनि आयदायाव थांनो, जोंनि जे आयदा बे आयदाखौ नायनायनि सिगांनो जोङो इसोरनि बाथ्राजों जों नायलांनो जागायजेननो दे। माथाय 7 बालावबो जों थाङो।
माथाइनि 7 बाला 24 सारिनिफ्राय आं फरायगोन मथि 7 अध्याय 24 बुकनिफ्राय आं फरायगोन खोनासं जायफ्रा आंनि बाथ्राखौ खोनासंनानै आंनि फोरोंनाय बादि मावो बिसोरो गोग्गोम अन्थाइनि सायाव गावनि न'खौ लुनाय सासे गियानि बादि जादों न'खा जुब जुब हानानै दैफ्रा लोमसावबाय आरो बारा गोब्राबैनो बे न'खौ बुबाय नाथाय न'आ गोग्लैयाखै मानोना बियो न'खौ गोग्गोम अन्थाइनि सायाव लुखादों नाथाय जायफ्रा आंनि बाथ्राखौ खोनानानैबो आंनि फोरोंनाय बादि मावाखै बिसोरो बालाबारियाव गावनि न'खौ लुनाय सासे साननो रोङै मानसि बादि जादों न'खा जुब जुब हानानै दै बाना लोमबाय आरो बारा गोब्राबैनो बे न'खौ बुबाय आरो बिनि न'आ संगार जाबाय नाय बे न'नि गोग्लैनाया बेसे गिथावथाव जिसुआ बुंनाय बाथ्रा बियो बेयावहाय जिसुआ जोंखौ बुजिहोनो थाखाय गेदेर गेदेर बाथ्राफोरखौ जोंखौ बुजिहोनो थाखाय गोरलै खालामनानै फोरोंनायमोन बियो जेब्लाबो बेनिखायनो बेखौ ग्रेटेस्ट टिचार होननानै बुङो मानसिफोरा जिसुखौ इसोर होननानै फोथायोब्लाबो जिसुनो बे सन्मानखौ होदों गेदेर फोरोंगिरि होननानै मानोना बियो बेबायदि गेदेर गेदेर बाथ्राफोरखौ गोरलैयै बयनोबो फोरोंनो बियो हादोंमोन दा बेयावबो जिसुआ मोनसे गोनां बाथ्रा बे गोनां बाथ्राखौ बियो साधारन मोनसे सरासनस्रायै सोलिबाय थानाय जाबाय थानाय मोनसे एग्जाम्पलजों उदाहरनजों बियो मानसिफोरखौ बुजिहोनो नागिरदों बे जाबाय मा होननानै बुंदों बियो जायफ्रा आंनि बाथ्राखौ खोनासंनानै आंनि फोरोंनाय बादि मावो जिसुनि बाथ्राखौ खोनासंनानै इसोरनि बाथ्राखौ खोनासंनानै बाइबेलनि बे बाथ्राफोरखौ गोसो खोनासंनानै बे बाथ्रा बादि मावो खोनाबाय मिथिबाय बे नङा इसोरनि बाथ्राखौ फोरोंनायनि जि खारन जाहोन बे जाहोना मा खोनाबाय मिथिबाय मिथिनानै थानाया गाहाम बेनिखायनो बुंबाय मिथिबाय नङा बाइबेलखौ फोरोंनायनि जि मोनसे गाहाय खारन गाहाय थांखि बे थांखिया मा ख्रिस्टियानफोरा मिथिनानै थानांगौ बेनिखायनो जोङो फोरोंदों बे नङा जोंनि जि उद्देश्य इसोरनि बाथ्राखौ फोरोंनायनि जि गाहाय थांखि बे गाहाय थांखिया मा खोनाबाय बुजिबाय जिउआव बाहायबाय जोङो खोनानानै मिथिनानै जिउआव बाहायनांगौ जिसुनि इच्छाया बे आरो इसोरनि इच्छाया बे इसोरनि बाथ्राखौ जों खोनानांगौ बुजिनांगौ आरो खोनाबायब्ला बुजिबायब्ला बेखौ जोङो जिउआव बाहायनांगौ जोंनि जिबनाव बाहायनांगौ बेनिखायनो जों जेब्ला गिर्जायाव बेबायदि प्रग्रामफोर खालामनानै सेमिनारफोर खालामनानै जोङो इसोरनि बाथ्राखौ फोरोङो बेनि खारना जों मिथिनानै थानाया गाहाम बेनि थाखाय नङा जोंनि मानसिफ्रा बाइबेलाव मा लिरनाय दङ बेखौ मिथिनांगौ बेनि थाखाय नङा नाथाय मा बेखौ जोङो मिथिनानै जिउआव बाहायनांगौ आरो बेनिखायनो जिसुआ बे बाथ्राखौ बुंदोंमोन जायफ्रा आंनि बाथ्राखौ खोनानानै आंनि बाथ्रा बादि मावो बिसोरखौ मोनसे उदाहरन होदों बियो बिसोर मानो गावनि न'खौ गोग्गोम अन्थाइनि सायाव लुनाय सासे गियानि मानसि बादि होननानै बुंदों आरो न' लुनाय न'खर बानायनाय बेबो बेजों थांजायो दा नायनो जिसुआ बुंदों जायहा आंनि बाथ्राखौ खोनानानै मिथिनानै बे बाथ्रा बादि मावो बे बाथ्राफोरखौ जिउआव बाहायो बिसोरो मानो नैबे गियानि मानसि बादि बे गियानि मानसिया मानो गावनि न'खौ बियो गोग्गोम अन्थाइनि सायाव बिनि न'नि जि बिथा बिनि न'नि जि फाउन्डेसन बे फाउन्डेसना अन्थाइनि सायाव आरो जेब्ला फाउन्डेसना थिग जाया अब्लाना बे न'फोरा मा खालामनो हाया गसंथानो हाया जेब्ला बारहुंखा फैयो बांग्रि फैयो अब्लाना जुदि बे न'हा नैबे जों जि गिदिर मोनसे न'आव दङ बेहा गोग्गोम फाउन्डेसन दङ जुदि जों बै समाव नुनाय समाव बुङोमोनब्ला हा सिङावलाय मानो इसेबां गिदिर गिदिर खुन्था बानायनो होननानै बुङोमोनब्ला थाखा फैसा एसे खम होननानै एसे माबा बानायनो दे होननानै बुङोमोनब्ला बे न'आ जेसेबां गोबाव जोरनांगौ बेबायदि जोरनाय नङामोन बारहुंखा दैबाना बांग्रिफोर जेब्ला फैयो अब्लाना गसंथानो हानाय नङामोन बे न'आ बेनिखायनो न'नि गसंथागोन आरो गसंथायैया मानि सायाव सोनारो बियो बिथा फाउन्डेसननि सायाव सोनारो बियो बिथानि सायाव
दा बेनिखायनो जिसुआ मा होनना बुंदों सासे मानसिनि जिबन बे जिबननि जे फाउन्डेसन बे फाउन्डेसना जेब्ला इसोरनि बाथ्रा जायो अब्लाना मा होनना बुंदों नखा फैगोन बारहुंखा फैगोन दैबाना फैगोन इसोरनियाव थायोब्ला जोंनि जिउआव समयसा गैया बेखौ बुङाखै बाइबेला माखासेफोरा बिब्दि होननानै बुंनो नागिरो जेब्ला जोङो जिसुखौ फोथायो इसोरनियाव थायो अब्लाना जोंनि जिबना समयसानि बाहेराव होननानै बुंनो नागिरो नङा बे सैथो बाथ्रा नङा जिसुआ बेखौ माब्लाबा बुङाखै आंखौ फोथायोब्ला नोंस्रा जिबनाव समयसा गैया जासिगोन नोंसोरनि नखरफोराव समयसा गैया जासिगोन बेखौ बुङाखैथ' जिसुआ माब्लाबा आनखिनि बेसेबांसो बुंदों जिसुआ नोंसोरो गोबां सैनो गोनां जागोन होननानैसो बुंदों बेखौ फोथायनायनि थाखाय माब्लाबा सोरबा जिबनबो होनो गोनां जागोन बेसेन जिसुखौ फोथायनायनि बेसेन हिसाबै बुहुमाव जों अनेक थारनाफोर सैनांनायफोर जोङो मोगा मोगि जानो गोनां जागोन बेखौसो बाइबेला बुंदों नाथाय जिसुआ मा होनना बुंदों बेयावहाय समयसा फैगोन नाथाय इसोरनि बाथ्राखौ बिथा खालामनानै नोंथाङा थांनानै थानायखाय समयसानि गेजेराव नोंथाङा गसंथागोन फारागा बेसो आरो जिसुआ बुंनाय बाथ्राया समयसा फैगोन नोंथांनि जिबनाव नोंथांनि नखराव समयसा फैगोन नाथाय इसोरनि बाथ्राया नोंथांनि जिबननि आरो नोंथांनि नखरनि बिथा जानायलाय फाउन्डेसन जानायलाय बा इसोरनि बाथ्राखौ बिथा खालामनानै नोंथाङा थांनानै थानायलाय समयसा फैयोब्लाबो दैबाना फैयोब्ला बारहुंखा फैयोब्ला अखा फैयोब्ला बिनि गेजेरावबो गसंथागोन आरो बिनि उनाव नेक्स्ट बि उदाहरन होदों नाथाय सोरबाया आंनि बाथ्राखौ खोनानानैबो मिथिनानैबो आंनि बाथ्रा बायदि जुदि मावग्रा नङाब्ला बेयो मानो बालानि सायाव लुनाय सासे साननो रोङै मानसि बायदिनो अखा फैगोन बारहुंखा फैगोन दैबाना फैगोन बे नङा गसंथानो हानाय नङा आरो जिसुआ जोबनायाव गेदेर बाथ्रा बुंदों नायदो बे न'नि गोग्लैनाया बेसे गिथावथाव जागोन नायदो सोरनि गोग्लैनाया बेसे गिथावथाव जागोननो जायहा इसोरनि बाथ्राखौ खोनानानैबो मोनथिनानैबो इसोरनि बाथ्रा बायदि मावाखै इसोरनि बाथ्राखौ जिउआव बाहायाखै एप्लाइ खालामाखै मोनथिनानै थानाया फाराग खालामनाय नङा इभेन नों बुंनो रोंनाया फाराग खालामनाय नङा इट विल नट मेक एनि डिफारेन्स बियो जेबो फाराग खालामनाय नङा नों मोनथिनो हागौ बुंनो रोंनो हागौ खिन्थु बे नोंनि जिबनाव जेबो फाराग खालामनाय नङा जेब्लासिम बे बाथ्राफोरखौ नोङो जिउआव बाहायनाय नङा बेनिखायनो गसंथागोन आरो थाया बेबायदि समयसानि समाव गोब्राब समाव गसंथागोन आरो थाया बेयो मानि सायाव जागोन नोङो इसोरनि बाथ्राखौ बिथा खालामनानै थांनानै थागोन ना थायाखै नोंनि नखरखौ इसोरनि बाथ्रानि सायाव बिथा खालामनानै बानायदोंना बानायाखै बेनि सायावसो बे नखरा समयसानि समाव थावरिगोन ना थावरिया समयसानि समाव बियो गोग्गोमै गसंथानो हागोन ना हाया बियो बिनि सायावसो सोनारगोन बेनिखायनो नोंनि बेक्ति जिबननि जे फाउन्डेसन बिथा बियो बबेयाव संसाराव मा नुदों बिनि सायाव नोङो बिथा खालामनानै थांनानै दं नामा संसाराव मा खोनादों बेफोरखौसो गोसोआव लानानै बेनि सायावसो नोङो नोंनि नखर नोंनि जिबन बानायनो इच्छा खालामदोंब्ला बाला बियो बाला आरो बालायाव लुनायखाय गुरै बिथानि सायाव नोंनि न'खौ बनायनायखाय मा जागोन समयसा फैयोब्ला जेंना जेंसि फैयोब्ला नोंथाङा गसंथानो हानाय नङा बेनिखायनो आं बे बाथ्राखौ मानो बुंग्रोदों ख्रिस्टियान नखरनि सायावसो बुंनांगौ खिन्थु बेनि सायाव आं मानो बुंग्रोदों बेनि कारना नैबे जायफोरा हाबा जायाखै नोंथाङा दिनै बेयाव जिरायनानै सानोना अब्लानासो आं बुंनो हागौ इसोरनि बाथ्रायाव जेरै फोरोंदों आं बेबायदि हाबा जागोन होननानै सानोना नङाबाथ' आरो फोरोंनायनिलाय माथो मुलाम्फा दं बे जोंनि सेंग्रा सिख्लाफोरा साननांगोन इसोरा जोंखौ जेरै हाबा जाजानो लुबैदों बेबायदि हाबा जागोन जोङो जेरै न'खर बानायनायखौ बियो लुबैदों हास्थायदों बेबायदिसो जोङो हाबा जागोन न'खर बानायगोन होननानै नङाबाथ' बेखौ फोरोंनानै जेबो मुलाम्फा गैयाना फोरोंनांगौबो गैया बाहायनो गोसो गैयाब्ला बेखौ मानिनो गोसो गैयाब्ला आरो जायफ्रा दिनै न'खर बानायखाबाय हाबा जाखाबाय बिथांमोना जुदि सानाब्ला इसोरनि बाथ्रा बादि जोङो जोंनि न'खरखौ इसोरनि बाथ्राखौ बिथा खालामनानै जोंनि न'खरखौ ख्रिस्टियान न'खराथ' बेनो ख्रिस्टियान न'खरानो बेनो
थोंजोङै गुसुङै ख्रिस्टियान न'खर माखौ बुङो? जि न'खरा इसोरनि बाथ्राखौ बिथा खालामनानै थांनानै दङ, जि न'खराव इसोरनि बाथ्राखौ बिथा खालामनानै न'खरखौ बानायदों। गिबियाव मोनसे न'खर बानायनाया हाबा जानायनि गेजेरजों जायो। हाबा जानानै जोङो मोनसे न'खरखौ जों जागायजेनो। बेनिखायनो हाबा जानायनि बाथ्रायाव जों थांनांगोन। बेनिखायनो दिनै जायफ्रा बेयाव जिरायनानै दङ, सेंग्रा सिख्लाफोरा हाबा जायाखै, बिथांमोना जुदि साननो हायोब्ला, खारन इसोरनि समायसा फैगोन, नोंथांनि हाबा जानाय जिबनाव समायसा फैगोन, नोंथांनि न'खराव समायसा फैगोन। नाथाय इसोरनि बाथ्राया प्रमिस होदों, जेब्ला नैबे इसोरनि फोरोंनाय बाथ्राया जोंनि लागै फाउन्डेसन जायो, बिथा जायो, अब्लाना समायसानि समाव नोंनि न'खरा गसंथागोन। नोंथांमोना हाबा जानाय जिबनखौ अबस्से जों बयबो बे समखौ बारबोनायथ', बेवहाय जों मोनथिगौ आरो आं नोंसोरनो खोन्थानो, गुबुना खोन्थायाबो जानो हागौ नोंथांमोननो, आं नोंखौबो खोन्थानो। हाबा जानायनि सिगाङाव हाबानि सोमोन्दै जि सानोना, इमाजिनारि जि मोनसे वर्ल्ड, हाबा जायोब्ला ओरै जागोनदां, हाबा जायोब्ला ओरै जागोनदां होननानै मोनसे जि साननाय, बेनिफ्राय 99%आ फेक्ट, सैथो नङा। हाबा जाखांनानैसो हाबा जानायनि जि रियेल मोनसे जि अभिगथा, एक्सपिरियेन्स, बेखौ जों मोनो आरो। हाबा जानायनि सिगाङाव हाबानि सोमोन्दै मा सानोमोन, मा मिथियोमोन, मा आखा खालामोमोन, बेयो गोबाङानो नंखाय आरो मोनसे सिमां संसारनि बायदि आरो मोगथाङाव बियो गैया बादि। आरो सेंग्रा सिख्ला समनि जि मोनसे इमाजिनारि मोनसे साननानै लानाय, बे साननानै लानाया हाबा जानाय जिबनाव फ्राय जोङो बेनि जि सैथो मोनसे एक्सपिरियेन्स, अभिगथा, बेखौ जों मोन्दांथि, बेखौ जों मोनफैया आरो बेनिखायनो मोनसे कारना बेनो, दिनै हाबा बायनायनि मोनसे कारना बेनो, हाबा जानायनि सिगां बियो हाबा जानाय जिबनखौ मा सानदोंमोन बेबायदि नङैखाय टटेलि डिसएपइन्टमेन्ट जाफैयो आरो। हाबा बायनायनि, हौवा हिन्जाव नागारलायनायनि गोबां कारनफोर दङ। बिनि मोनसे कारना बे एक्सपेक्टेसन, हाबाखौ लानानै मोनसे जि इमाजिनेसन बेहा दंमोन, ओरै जागोन दा, बेसे मोजां जागोन, जों सानैजों लोगोसे थाबाय थानो मोनगोन, लोगोसे जोङो बेरायबाय थानो मोनगोन, लोगोसे जोङो रायज्लायबाय थानो मोनगोन, बेसे मोजां जागोन, मोनसे इमाजिनारि ना। सिगाङाव लाफा लाफामोन, दालाय माथो आरो लोगोसे जों थाबायनाय नङा, बिदि नुवाखै नोंसोरो नोंसिनि गामियाव? सिगाङाव मा नागारलायामोन, सेंग्रा सिख्ला समाव आरो हाबा जानाय समाव, दायोब्ला थांफानो नागिरोब्लाबो होगदावना गालाङो हौवाया, लांफाला। सोरबा सोरबा बिदि खालामजानाय थानो हागौ, गैयाबो जानो हागौ। सिख्ला समावब्ला जेरावबो लांफानो नागिरोमोन, जेरावबो लाबथिंनो नागिरोमोन, नाथाय दायो हाबा जाखांनानै गैला, जोब्बाय आरो बेफोर। मोनसे जि एक्सपेक्टेसन, मोनसे जि आखा खालामनाय, बेयो जाफुंफैयावबो गोबां मा जायो, जेराव एक्सपेक्टेसन थायो बेयाव डिसएपइन्टमेन्ट थायो। थारमाने जेराव आसा खालामनाय थायो, बे आसाया जाफुङाब्ला बेयाव दुखु मोननाय थायो। आरो गोबां हौवा हिन्जावनि नागारलायनायनि मोनसे कारना बे। बेवहाय दिनै नोंथांमोना जि सानदों, नोंथांमोननि हाबा जानाय जिबना जेरैबायदि जागायजोबगोन, बे सैथो नंजोबा। बेनिखायनो इसोरनि बाथ्राया जोङो रियेलिटि, जि नंगुबैगौ बाथ्रा, बेखौ जोङो रोखायै जोङो फोरोंदों आरो। बेनिखायनो जोङो इसोरनि बाथ्रायाव फैफिननानै दिनै जों मा नुवाखै, मा खोनायाखै ने, जोंनि सेंग्रा सिख्लाफोरनि जि गोसोआव, स्पेसियेलि हाबा जानायनि बिसय गोबां नंथारै बाथ्राफोरासो बिथांमोननि गोसोआव दङ, खर'आव दङ। बे नंगौआ गैया, बे नंगौआ गैया। बाइबेलाव मा बुंदों? नोंथाङा बाइबेलखौ ओरैनो फरायाब्लाबो, हाबा जागोनब्ला फराय। हाबानि सोमोन्दै लिरनाय बेस्ट गांसे बिजाब आरो बाइबेला। हाबानि सोमोन्दै मोजाङै मिथिनोब्ला बांसिन साबसिन मोजां बिजाब बाइबेलानो, गुबुन गैया। गुबुन धोरोम बिजाबफोराथ' हाबाया माब्ला जागायजेननाय बेखौ बुंनो रोंगौना रोङाथाय? हाबाया मा बेखौ बुंनो रोंगोना रोङा? हाबा जायोब्ला हाबा जानाय हौवाहा मा बिबान दङ बेखौ बुंनो रोंगौना रोङा? हाबा जायोब्ला हाबा जानाय हिन्जावा मा बिबान थायो बेखौ बुंनो रोंगौना रोङा? हाबा जानानै, हौवा हिन्जाव जानानै
गथ' गथाय थायोब्ला गथ' गथायफोरनि सायाव मा बिबान दङ आरो गथ'फोर दङब्ला बे गथ'फोरा मा बिबान थायो मा मावनांगौ थायो बेफोरखौ बुंनो रोंगौना नङा बाइबेला न'खरनि सोमोन्दै क्लियारलि मोनसेबो गालाङै रोखा रोखा बेयाव लिरजोबदों आरो दिनैबो मानसिफोरा बै संसारनि सिमां संसारनि मोनसे एक्टिं संसारनि बेसो बांसिन दङथ' जोंनाव बलिउडनि सेंग्रा सिख्लाफ्रा माबोरै हाबा जानाय दिन्थियो फिल्माव बेबायदिसो हाबा जानो जों नागिरदों आरो फिल्माव माबायदि हाबा जायो बेबायदिया फिल्मावलाय माथो जों नुयो हराब्लाबो लालायथारनाय लाङाब्लाबो थाबथाबथारनाय जों नुयो दा जोंबो बिदिनो जागोन आरो बेफोरसो जोंनाव दं नालाय खिन्थु हाबा जानायनि सिगां बाइबेलाव जों फैफिनाब्ला नंगुबैगौ बाथ्राखौ हाबानि सोमोन्दै जुदि जों इसोरनिफ्राय मोनथियाब्ला इसोरनिफ्राय सोलोङाब्ला आरो दिनै समस्याया बेनो जों बयबोथ' सानदों बयबो बुंदों बयबो रायज्लायदों आङो हरसेनि सिगाङाव मेसेजजों फनाव दंमोन आरो बे समाव आंनि सिगांनि जायजों लोगोसे आं खामानि मावबाय जाय मास्टार इंलेन्डनि बिथां पास्टारनिफ्राय फन फैबाय आरो बिथांनि फिसाजोआ सासे रेभारेन्ड पास्टार बिथाङाबो मोनसे गिर्जानि सासे पास्टार आरो बिथाङा हरनि समाव आंखौ फ्राय 9टासोआव कल खालामदों आरो बे कल खालामनायखौ नुनानै आं बुंबाय मेसेजखौ पास्टार हजों इंलेन्डनि पास्टारनिफ्राय फन फैदों दोनथ'नो होननानै ओमफ्राय आं रायज्लायबाय आधा घन्टासो रायज्लायदों फिसाजोआ रेभारेन्ड पास्टार आरो मोनसे खोन्थाबाय जि बिजामादैनि नामा दारेन वान्ट्स टु बि नो मोर मेरिड होननानै बुङो आरो बिजामादैया आरो हाबा जानानै थानो गोसो गैलानो आरो दुखु खालामनानै बुंहरदों बिजामादैया हाबा जानानै थानो गोसो गैला आं हाबा जानाय थाला होनना बुंबाय आरो कारना जाबाय हाबा जानाय जि जिबनाव जि माबाफोरखौ मोन्दों खस्थ'फोरखौ बेनि थाखाय बे खस्थ' आंनि बुजिनायाव आं बोसोर थाबोबाय बिथांमोनजों फिसाजोआ बेबायदि नङा आरो बिथाङा गावनो पास्टरखा खिन्थु हाबा जानाय जिबननि सिङाव जि उदांस्रिखौ नांगौ बे हौवानो बे उदांस्रिफोरखौ मोनैलाय बिथाङा बेबायदि थांनानै थानो गोसो गैयैलाय डिसिसन लाबाय नांगौ फिसाजो देरनाय दङ 18-19सोनि फिसाजो देरनाय दङ फिसाज्ला देरनाय दङ 16सोनि 15-16सोनि जागोन सेंग्रा सिख्ला दा बिथाङा डिसिसन लाबाय आंहा हाबा जाला जों रायज्लायदों बहुद न'खरनि सोमोन्दै बेथ' जों सिगाङाव बुङोमोन इंलेन्डनिफोरा बिराद गारलायो होननानै वेस्टार्न स्पेसियेलि वेस्ट संसारनिफोरखौ आरो आमेरिकानिफोरा बहुद गारलायो होननानै जों रायज्लायदोंमोन खिन्थु दिनै बियो जोंनिफ्राय गोजानाव नङा जोंनि गामि दंसै उन्दैयाव एसेबां नुवाखैमोन एसेबां खोनायाखैमोनबो गारलायनाय नागारलायनाय हौवा हिन्जाव खिन्थु दिनै बियो जोंनि न'खरनि काहानिया गावबा गाव न'खराव दंसै सोरबा हौवा गारनानै थांजानाय सोरबा हिन्जाव गारनानै थांजानाय जोंनि गेजेराव दंसै आरो बे जाबाय जों माखौ फल' खालामनानै माखौ खोनासंनानै माखौ बिथा खालामनानै मानि सायाव जोङो जोंनि न'खरखौ बानायदों बिनि फिथाइ आरो बेफोरो जाबाय कारन जायफोरा जोंनो न'खरखौ बानायनानै होआखै बिसोरनि जि अरियेन्टेसन बिसोरनि जि बुंलाबायनाय बिसोरनि जि दिन्थिलाबायनाय बेखौ जोङो फल' खालामनानै बेखौ जोङो अनुहरन खालामनानै जोङो दिनै हाबा जानो नागिरदों जों दिनै न'खर बानायनो नागिरदों बेयाव नुनाय बादि बेयाव खोनानाय बादि नाथाय जाया गावनो जों न'खरखौ बानायनानै होबाय बेनिखौ जोंहा नायनो सम गैया बेनिखौ जोंहा खोनासंनो सम गैया आउटडेटेड जों मोनो दिनैनि सेंग्रा सिख्लाफ्रा दिनैनि हिकित सेंग्रा सिख्लाफ्रा बेखौ बेयावलाय बे इसिबां गोजाम बिजाबाव जोंनो फोरोंनो गोनां मा दङ जेबो गैया बेयाव जों बेखौ बेलौ होआखै आरो जों बेखौ बेसेन होआखै फरायनो सानसेयाव एटलिस्ट खमैनो 10-15 मिनिटसो जों दाहोनो बेलौ जेसेबांनो बेखौ बेसेन होनाय नङा एसेबांनो जोंहा समस्या दङ आरो कारन बेयाव जेसेबां लिरबाय
बे इसोरा गावनो थाखाय लिराखैथ' बेखौ जोंनो थाखायसो लिरदों आरो संसारखौ बारब्ला बेखौ नाङा संसाराव जोङो मोजां मोनसे जिबन मोन्थों बे इसोरनि आसा संसाराव जोङो नंगौखौ मिथिदों बे इसोरनि मोनसे जोंनि सायाव हास्थायनाय नों थांनानै थानायाव नोंहा मोजां जाथों आरो बेनिखायनो इसोरा जोङो नंगौ सैथोखौ जोङो बेवहाय फोरोंनो नांगोन बेनिखायनो जों बाइबेलखौ आरो प्रेक्टिकेलखौ बारनायनि उनाव जोंनो नांलाथ' बेखौ बे गोनां नङा दिनैसो नांगौ जेराव जोंहा गोबांथार समयसाफोर दङ जेराव जों गोबां समयसाफोरजों मोगा मोगि जानो गोनां जादों बेवहाय समयसानि सलुसन इसोरनि बाथ्राया दा जों रायज्लायब्ला मालाय माथो जागोन आमुखाया थुमुखाया गारलायबायनो आमुखा थुमुखाहा बेबायदि जाबायनो सोरबा सोरजोंबा फिसाजो गिदिर गिदिर गोनांफोरा सोरजोंबा मोजां मोनलायदोंनो गोसो थोलायदोंनो बेबायदि रायज्लायनानै मा जानो सलुसना मा जोंनि समाजनि जे समयसा बेनिफ्राय रावबो बारग'वाखै दोनो ख्रिस्टियान बेजों बेहा सोमोन्दो गैया जोंनि न'खरा जों एसे उनाव थांबाय थादों इसोरा बानायना होनाय बेनिखायनो सैताना एन्टि गड बेयो इसोरनि बेरेखा बियो बेवहाय इसोरा माखौबा बानायदोंब्ला बियो बेखौ सिफायगोन बे सैताननि लक्ष्य इसोरा माखौबा बानायनानै होदोंब्ला इसोरा माखौबा एसेबां मोजां मोनोब्ला बेयो बिनि बेरेखा खामानि मावनाया सैताननि गाहाय थांखि आरो दा इसोरा न'खरखौ बानायना होदों नालाय बेनिखायनो न'खरखौ इसोरा सैताना टारगेट खालामदों न'खरफोरखौ सिफायना होगोन खारन बे इसोरनि बानायना होनाय इसोरा जिखौ बानायदों सैताना माब्लाबा बानायग्रा नङा सैताना सिफायग्रा सैताना माब्लाबाबो लुखांग्रा नङा सैताना नस्थ' खालामग्रा इसोरा जिखौ लुखांगोन बेखौ सैताना नस्थ' खालामगोन इसोरा जिखौ मोजां मोनो अनो बेखौ बियो एटेक खालामनानै इसोरखौ दुखु होनायानो सैताननि गाहाय थांखि आरो बेनिखायनो जोंनि न'खरफोरा इसोरनि अननायजों बानायजानाय इसोरा पृथिबियाव माबा मोनसे बानायनानै होदों होननानै बुङोब्ला गाव बानायथारनानै होनाय दङ होननानै बुंब्ला मोननै बाखि गासैनो जों मानसिया बानायनानै लानाय इसोरा बानायनानै होथारनाय मोननैल' दङ गिबिया जाबाय न'खर आरो नैथिया जाबाय मण्डली बेनि उनाव गासैबो गावजों मानसिया बानायनाय आरो माबा स्कुल बानायदों माबा कलेज बानायदों माबा अनुष्ठान बानायदों बेफोर जाबाय जों मानसि बानायनाय गाज्रि नङा बेफोरबो खिन्थु इसोरा बानायनाय दङब्ला न'खर आरो चार्च फेमिलि एन्ड द चार्च बे मोननैया जाबाय इसोरा गाव बानायनानै होनाय बेनिखायनो बे मोननैनि बेरेखा सैताना खामानि मावनो मोजां मोनो मानोना इसोरा बे न'खरनि सायाव गोबां अननाय दङ बे गिर्जानि सायाव गोबां अननाय दङ मोजां मोननाय दङ गिर्जाखौ बानायनो बियो गावखौनो होबाय गावनि जिबननि बेसेन होनानै बे मण्डलीखौ बियो बानायदों बेवहाय सैताना इसोर बेरेखाखाय बेखौ बियो एटेक खालामनानै इसोरखौ दुखु होगोन न'खरा इसोरा बानायनानै होनाय बेनिखायनो सैताना न'खरखौ टारगेट खालामनानै न'खरफोरखौ बेले बेजे खालामनानै न'खरफोरखौ सिफायनानै न'खरफोराव समयसा लाबोनानै मा खालामगोन बे न'खरफोरखौ बियो सिफायनानै नस्थ' खालामनानै इसोरखौ दुखु होगोन बे सैताननि टारगेट बे जाबाय सैताननि लुबैनाय हास्थायनाय दा जोंनि गेजेराव समयसाया बारा जादों जोंनि न'खरफोराव समयसाया बारा गोबां नागारलायनायनि अनजिमाया बारा जाबोबाय जोंनि इण्डियानि जि माबाफोर डाटाफोर खारिफोर बियो कारेक्ट नंजोबा आरो इण्डियानि डाटा बायदिब्ला जोंनि जि डिभर्स नागारलायनायनि जि अनजिमा बे अनजिमाया बहुद खम दासिमबो खिन्थु कारेक्ट नङा कारना जाबाय जोङो गासैबो अफिसियेलि नागारलायजोबाना जों कर्टआव थांनानै लेखा लेखि जानानै जों माखासेया गामियाव जोबो माखासेया न'खराव जोबो समाजावनो जोबो बेवहाय जोंनि जि इण्डियानि डिभर्सनि रेट नागारलायनायनि जि संख्या बे संख्याया कारेक्ट नङा आरो बहुद खम 1000आवसो 13 ना मा % बेबायदि 1000आवसो खिन्थु कारेक्ट नङा कारना जाबाय मा जोंनि इण्डियानि बहुद न'खरफ्रा बेफोरखौ
अफिससिम लाङा कर्टसिम लाङा गोबाङा जाथि बरियार खुरमाफोरनि मान सन्माननि थाखाय गारलायबाय जोब्बाय आरो जोंनि